खुलुमनाय थाबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो आङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बराय आफादनि जानानै 49थि जा बोसोरसालिया जथुम्मा जों खुंफुंदोंमोन। दिनै बेयो थामथि सान आरो बे थामथि सानाव जोंहा सेथि नैथि थांबाय मोजाङैनो थांबाय। दा जोंहा थामथि सानाव दिनै आगान होबाय आरो बे थामथि साननि दा जोंहा अपेन सेसन सोलिगासिनो दङ। दा आङो बेखौनो बुंनो सानदों जे दुलाराय आसामनिफ्राय जेसेबां जोंनि आइ आरो बाबामोना बेयाव सफैनो हादोंमोन बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। बेनि उनाव जोङो जा आलासि बिथांमोनखौ जों दिनै दिल्ली अपेन सेसनाव बिथांमोनखौ लेंदोंमोन बिथांमोना नुजाथिफैनो हादों आरो बिथांमोननि गेजेरावनो जोङो गिबियावनो दिनैनि अपेन सेसन इन'ग्रेटर हिसाबै जोङो बिटिआरनि गाहाय चिफ बिथां प्रमद बर' बिथांखौ जोङो लेंदोंमोन। नाथाय बिथाङा माबा मोनसे जाहोनाव दिनै सफैनो हायैयाव बिथांनि थान्दै महरै जों दावबैसा बिथाङा थिनहरदोंमोन आरो लोगोसे आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांखौबो जोङो आलासि महरै लेंदोंमोन। बिथाङाबो दिनै फैनानै थांबाय। बेनि उनाव जोङो आसामनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिखौबो जोङो आलासि महरै लेंदोंमोन। मैया बिथाङा डेलिगेट सेसनखौ इन'ग्रेसन खालामना होदों आरो दिनैबो अपेन सेसनावबो बिथाङा नुजाथिफैनानै जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों। आरो बेजों लोगोसे आसाम सोरखारनि मैखोम केबिनेट मिनिस्टार अशोक सिंहाल बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों। बिथांखौबो जोङो डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै लिंदोंमोन। बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिफैदों आरो बिथाङा जोंखौ मददबो खालामदों आरो मोजां खोथा जोंखौ बुंनानै थांदों जे ब्रह्म समाजखौ जों माबायदि जौगाखां लामायाव लांनो हागोन बे खोथाफोरखौ बिथाङा जोंनो मोजाङै बिथोन होनानै थांबाय। आरो लोगोसे लोगोसेयैनो जोंहा आरोबाव गोबां आलासि जों लेंदोंमोन। प्रिन्सिपाल जोंहा बर' साहित्य सभानि नेहाथारि बिथां नीलकान्त गयारि बिथाङाबो जोंजों नुजाफैनो हादों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट बिथांखौ लिंदोंमोन। बिथाङा दासिम सफैयाखै, हयथ' फैनोबो हागौ लास्ट ममेन्टआव लासै। आरो बेबायदिनो जों जा आलासिफोरखौ लिंदोंमोन बे आलासिफोरा जोंजों नुजाथिफैदों आरो बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। आरो जोङो जिहेथु बियो जोंनि 49 एनुवेल कनफारेन्स माने प्रि गल्डेन जुबलि, जों प्रि गल्डेन जुबलि हिसाबै जोङो खुंनो लाहार फाहार खालामदोंमोन। बे बेलायाव जोंहा गोबां खरसा खालामनानै जों बे आफादखौ जोङो सालायलांबाय। जोंहा बाजेटआ 50 to 60 लाखसमोन। जों बाजेट हिसाबै जोङो बेबादि थांखि लानानै जों खालामदोंमोन। बे हिसाबै जोङो दिनै थामथि सान जोङो साक्सेसफुल खालामनो हाबाय। दा आरो 2-3 घन्टानि उनावनो जोंहा प्रग्रामफ्रा जोबजोबगोन। अब्ला जोङो जोंनि बे 49 एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सखौ आङो आंनि गोसोनिफ्राय आं सानदों जों साक्सेसफुल जानो हासिगोन होननानै। 4,000निफ्राय 5,000नि गेजेराव भक्तप्रानफोरा बाहागो लाफैदों। खायसे माबा माबि उसुबिदानि जाहोनाव थांफिननायखौ जों नुदों। जों दुखु फोरमायदों बानजाय आफादनिफ्राय, हयथ' एसे एनै माबाफोर दुखु थालांनोबो हागौ। जों बेनिखायनो दा बानजाय आफादनि जानानै जोङो दुखु फोरमायखादों, निमाहा बिखादों।